सिगाङावनो मिडिया बिथांमोननिसिम साबायखर बावबाय जोंनि क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशना फैगौ 22 आरो 27 नभेम्बर 2023 इं अक्ट'खालि साननैनि हाबाफारि लानानै बावहाय कनभेनसननि दिन थारिख थि खालामनाय जाबाय। बे असिलाखौ लानानैनो दिनै जोङो बे बसगावनि गेलेग्रा फोथाराव बयबो जिल्ला आफादनि दैदेनगिरि आरो आरसिनि दैदेनगिरि लोगोसे बे जमदुवार आन्चलिकनिनो मावफारिया आफादगिरिजों लोगोसे नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जों जे थारैनो 26-27 नभेम्बर अक्ट'खालि जोङो कनफारेन्स बा कनभेनसन खुंनो थांगासिनो दङ। बियो गमामायैनो फैगासिनो दङ आरो बेखौ खुंफुंनायनि लाहार फाहार खालामनो थाखाय जोङो दिनै बे लाइ खुथा बा खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जोङो लादों। खुन्थिया गायनायनि उद्देश्यखौ आरो मा बुंबावनो, जोङो थारैनो खुंथारगोन बे सिना दिनै ओंखारबाय। जोङो बे कनफारेन्सखौ मानो खुंनो लानाय जादों बेनि ओंथियानो जाहैबाय दिनै जोङो एक्स भलन्टियार फर्सआ माखासे सुक्तिफोरखौ गोजोननाय मोनै आरो जोंनो थोजासे नङैलाय जोंनि गोदोसोनानै थानाय एक्स भलन्टियार फर्सजों लोगोसे गुबैयै साननो हनो गोरों बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जोङो जोंनि मोनथारनांगौ दाबिफोरखौ जोङो जाहाथे मावफुंलांनो हायो आरो बेजों लोगोसे जाहाथे जोङो गोदान जोलैनि माखासे सांग्रां मावथिफोर लेखा गोरों साननो हनो गोरों बिथांमोनखौ जोङो सोरजिलांनो हायो। बे असिलायै जोङो दिनै बे जमदुवार आन्चलिकनि बसगाव सराइबिल जायगायाव जोङो बे कनफारेन्सखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जोङो ससियेल एक्टिभिटिस जोंनि बर' जाथि बा गुबुन जाथिफोरनि गेजेराव थानाय माखासे ससियेल एक्टिभिटिस बुङोब्ला जेनेबा बैसो गोरलैयाव हाबा लानाय, फरायनायखौ गोसो होबाङै, बायदिसिना जेनेबा सिगारेट बिरि ड्राग्स जानाय बेफोरबादिखौ होबथानो थाखाय जोंनि नैबे भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशना बे हाबाफारिखौ लालांफागोन। लोगोसे जोंनि गेजेराव गावजों गाव एना एनि राजनितिक दोलो ओंखारखांनायनि उनाव गुबुन गुबुन राजनितिक दोलोआव हाबनानै दिनै गावनि जाथिखौ गावजों गावनो सैलायै मोनसे मन'भाबखौ जोङो जाहाथे नागारलायनानै जोङो जाहाथे खौसेयाव फैनो हायो, बे असिला लानानैनो जोङो बे कनफारेन्सखौ लानाय जादों। जोङो एक्सुवेलि नैबे फैगासिनो थानाय 26-27 अक्ट'आव जे कनफारेन्स जागोन बावहाय जोङो प्रत्येक जोंनि क'क्राझार जिल्लायाव 17था दखरा दङ, आन्चलिक दङ। 17थायाव जोंनि गाबज्रिनाय बादियै जोंनाव जाय बिथांमोना भलन्टियार्स मोनसे आन्चलिकआव बिसोरथ' गासिबो फैजोबनांगौ, गासिबो नुजाफैगोन। आरो जोङो लादों गोजान गोजाननिफ्राय जोङो रायजो राजाफोरखौ लाबोथ'ला, जिहेतु माने थांलाय फैलायनि थाखाय माखासे सुबिदा उसुबिदा थायो। ओंखायनो जोङो बे जमदुवार आन्चलिकआवनो जागोनब्ला जमदुवार, कसुगाव, गसाइगाव आरो फर इउनियन बिथांमोननिफ्राय जोङो रायजो राजाफोरखौ हानायखिनिखौ लाबोनो थाखाय जों बिथोन होनाय जादों। आरो बावहाय जोंनि आरसिनि आफादगिरि नेहाथारि बुंनाय मथे बावहाय जथेस्थ' पाब्लिकआबो कपारेसन होफैगोन आरो आइडिया 10-12 हाजारसो गेदार जागोन बेखौ आइडिया खालामनो हायो। सिगां मिडिया नोंथांमोन आरो रायजो राजाखौ खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादजों गोदो दानानै होजानाय 1987 मायथाइयाव दानानै होजानाय भलान्टियार फर्सआ गोदोनिफ्राय समाज सेवा हाबा मावबोदोंमोन आरो
हारिनि हादर बिनाय जांख्रिथायारि सालायबोदोंमोन। दा बे जांख्रिथायारि सालायनाया 1993 मायथाइयाव सुक्ति जानाय आरो BTC सुक्ति जानाय आरो BTR सुक्ति जानाय जे मोनथाम सुक्ति जादों। बेजों जेबो सान्थि मोनैलाय जोंनि बे एक्स भलान्टियार फर्सआ गोख्रोङै सोमावसारनायनि मोनसे हाबाफारि लानो होननानै नैबे 26 आरो 27 अक्ट'आवहाय जे खुंफुं आफादनि जोंखौ आफादगिरियारि नेहाथारि गायसननानै होदों। जों आफादगिरि नेहाथारिया बेखायनो बयबो रायजो राजाखौ बे गुरुत्व गोनां जोंनि हारिनि माहारिनि हादर दानाय समाजखौ मोजाङै फोथांनाय फोगोमनायनि जेनेखि हाबाफारि जथुम 26 आरो 27 बे 26 आरो 27 आव बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनाया जोबोद गोनां होननानै आं सानो आरो बे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थिरांथा लानाय बे हाबाफारियाव बयबो रायजो राजाया फैनानै बाहागो लाफैनांगौ आरो जाफुंसार होनांगौ होननानै आं जोंनि आरसिनि नेहाथारि जानानै बयखौबो हांख्रायनाय जायो। मानोना बेवहाय जोङो जोंनि बे भलान्टियार मावसोम हान्जाया जोंनि हारिखौ हादर बिनायनि जांख्रिथायनि सावरायनायल' नङा, जोंनि बर' हारिया गोदोनानै थांगासिनो दं। जानाय लोंनाय जौ लोंनाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्राबो ड्राग्स भां बेफोर जानाया बारानिफ्राय बारा जाबाय। बेफोरनि सायावहाय सावरायनानै जों भलान्टियार फर्सआ माबा मोनसे गोख्रों थांखि लानो हायो नामा, बेफोरनि गुरुत्व गोनां सावरायनाया दङ। बेखायनो बयबो रायजो राजाखौ आरो खनसेबाव लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे 26 आरो 27 नभेम्बर गुरुत्व गोनां जाथिनि मोनसे कनफारेन्स होननानै सानजायो। बेवहाय बयखौबो मोजाङै गोथार गोसोजों नुजाफैनाय बाहागो लाफैनानै जाफुंसार फैनानै बयखौबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। बे मेलावहाय आलासि महरै जोंहा नुजाफैगोन जोंनि गोदोनि 1987 मायथाइनि भलान्टियार फर्स दाजेननाय बै समनि 1987 मायथाइयावनो चेयारमेन हिसाबै दाजानाय डक्टर फुकन बर' सार नुजाफैगोन आरो एखे रोखोमनि जोंहा माननि आलासि हिसाबै आरो नुजाफैबावगोन जोंहा बेंज्लायग्रा मुसाहारि सार। बे साराबो जोंनि बे कनफारेन्सआव नुजाफैनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखिफैगोन। बेखायनो जों बयखौबो खावलायो जों जे आर गुबुन गुबुन गोसो गोथारै नुजाफैनो गोसो जानाय जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौबो जों खावलायहरो जाहाथे राजनितिक बासिया जासे धोरोम बासिया जासे खुनु समाज बासिया जासे जाहाथे बे हाबाफारियाव जोंनि 26 आरो 27 अक्ट'नि जे जथुम जोंनि एक्स भलान्टियारा खुंनो नागिरदों बेवहाय गोथार गोसो नुजाफैनानै जाफुंसार होफैनो थाखाय नोंथांमोनखौ गुरैयै बयखौबो खावलायहरनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 600003991878 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।